हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बड' पिच एकर्डनि गेजेरजों बड'लेण्डआव गोदान इनफ्रास्ट्राक्चार भारत सरकारनिफ्राय। स' गिबि इनफ्रास्ट्राक्चार बानासुर मुंजों माजबाटनिफ्राय सनितपुर जिल्लानि हलंगिसिम मोनसे राजा लामा थामहिनबा हाइवे लुनाय। आरो नैथि इनफ्रास्ट्राक्चार क'क्राझार जिल्लानि संकस दैमा आरो अदालगुरि जिल्लानि भैरबकुन्दनि धनसिरियाव दालां लुनाय। थामथि इनफ्रास्ट्राक्चार अदालगुरियाव इनडोर आरो आउटडोर इभेन्ट्सफोरनि थाखाय नेशनेल स्टेडियाम लुनाय। आरो ब्रैथि इनफ्रास्ट्राक्चार भारत भुटान सिमनायाव थानाय गामिफोरनो गोग्गो लोंग्रा दै जगायनायनि हाबाफारि। आरो बाथि इनफ्रास्ट्राक्चार तामुलपुराव थामहिनबा बाक्सा जिल्लानि तामुलपुराव केन्सार हस्पिटाल आरो मेडिकेल कलेजनि इनफ्रास्ट्राक्चार। आरो दथि इनफ्रास्ट्राक्चार गरेश्वर, टंला आरो अदालगुरियाव रेल लामा बारस'नायाव लाइअभार लुनाय थामहिनबा फ्लाइअभार लुनाय। स्निथि इनफ्रास्ट्राक्चार चिरां जिल्लानि सापागुरि 37 नं राजा लामायाव अभारब्रिज लुनाय। आरो बड'लेण्डआव गोदान इनफ्रास्ट्राक्चार आसाम सरकारनिफ्राय बड' पिच एकर्डनि गेजेरजों। स' सेथि इनफ्रास्ट्राक्चार आसाम सरकारनिफ्राय रिभार मेनेजमेन्ट प्रजेक्ट्सनि गेजेरजों हा खुरखानाय आरो दैबानाजों लोमसाव जानायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय माथावरि खोनाय। आरो नैथि इनफ्रास्ट्राक्चार आसाम सरकारनिफ्राय जिल्ला हस्पिटाल, साब सेन्टार, भेटेरिनारि हस्पिटालफोरखौ आपग्रेडेसन खालामनाय। आरो थामथि थामहिनबा जोबथि इनफ्रास्ट्राक्चार थामहिनबा आसाम सरकारनिफ्राय इनफ्रास्ट्राक्चार थामथि मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनाय। बेखिनियानो बड' पिच एकर्डनि गेजेरजों बड'लेण्डआव गोदान इनफ्रास्ट्राक्चारफोरा भारत सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय। थेंक्स।